गिबियावनो गासैनिसिमबो बे समाव गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। लोगोसे जों दिनै गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 37थि बोसोरारि जख'न्थाइ से बोसोरारि जख'न्थाइ बेहाय आंखौ बेखेवगिरि महरै बेयाव लिंबाय। बे समाव जोंनि गेजेर जनाय हालाम हिसाबै जोंहा गोबां समस्याफोर दङ। जोंनि सोलोंथाइनि बेबस्थाखौनो जों सानग्रोनांगोन। जोंनि जिथु LP स्कुल आरो ME स्कुलफोर जोंना गासै 17टा स्कुलफोर फरायसालिफोर दं। नाथाय बे फरायसालिफोरावहाय दिनै नांगौ बायदि फोरोंगिरि गैया। जोंनि फरायसालिफ्रा दिनै बायलांनो हमगासिनो दङ। दिनै बे जिथु बिल्डिं कनस्ट्राक्सन बेनि बिल्डिं कनस्ट्राक्सनफ्रा मोजां बेबस्था गैया। जोङो बेखौनो जोङो सावरायदों रायजो राजाजों। लोगोसे जोंनि जि समाजखान्थिया मोजां जानांगोन। जोंनि लोगोसे बेनि लोगोसे जोंनि जि दैदेनगिरि जोंनि गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोना दिनै बेहाय बानजायदों। खोब मोनसे मोजां हाबाफारि। जों बेहाय मोनसे मोजां बेबस्था मोनसे सावरायनाय मोनसे बेहाय लालायदों। मानोना दिनै बे गोदान आफादा बोसोरसे जाबाय। गोदान मोननाय बिबानगिरिफ्रा बोसोरसे जाबाय। जोंनि बेहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिथ' दिनै जोङो गासै 57 बोसोर जाबाय। दा बेहाय दा दैदेनगिरिफ्रा बैसो खमब्लाबो गोदान दैदेनगिरिब्लाबो बिथांमोना गोबां नाजानायनि गेजेरजों दिनै समाजखौ फोसाबनो नाजादों। सोलोंथाइ दिगावनो जा दिनै समाजखान्थि रांखान्थि जोंनि बर' माहारिनि सायाव आरो लोगोसे जि जोंनि दिनैहाय हिउमेन ट्राफिकिं आरो जि उन्दै बैसो हाबा जानाय जोंनि समाजाव आरो लोगोसे जोंनि जि जौ जुवा लाइमोनफोरा जि जौगानो हायै आरो जिहेतु जोंनि फरायसाफोरा ड्रप आउट जालायनाय बे ड्रप आउट जानाय फरायसाफोरखौहाय फिन आरो बिथांमोनखौहाय फरायसालियाव थिनहरनाय बायदि बायदि हाबाफारिफोराव बिथांमोना गोबां खामानि दिनै समाव लादों। आरो जिथु हा हुनि जेंनाफोर दङ हा हु जेंनानि सायाव गोख्रों सांग्रांथि मेल बिथांमोना खालामदों। आरो लोगोसे जि समाजखान्थिफोराव धोरोमानो जा जियानो जा गासैखौबो मोजां खालामनाया दिनै बिथांमोना गोबां हाबाफारि लालांदों। आं खोब गोजोननाय मोनदों बिथांमोननि दिनै रिपर्टखौ नुनानै। आरो फैबाय थानाय समाव आरो बिदिनो से बोसोरखौ बिदिनो थांखि लानानै बिथांमोना मावलांगोन बेखौनो आं आसा खालामबाय। गोजोन्थों। दिनै मोनद' हारिया दिनै ST मोननो थांगासिनो। बेथ' खोब मोनसे जोंनि जि थाखानाय STफोरनि सायाव बेनि सायाव खोब मोनसे गिख्रंथाव मोनसे बेयो गोहोम गोलैगोन जुदि बिथांमोना मोनोब्ला। जों बेखौनो जोङो नाकस खालामो बिथांमोनखौहाय जोङो मालाबा जों गनायनाय जाया। जोङो दिनै जोंहा मोनसे जों कअर्डिनेटिं कमिटि मोनसे दं जायखौ जों CC-TOA होनना बुङो। दा CC-TOAया गासै 14 आफादफोरजों ज' जालायनानै दा 16 जाबाय। दा गासै आफादफोरा गासै ट्राइबेल हारिनि आफादफोरा गासै ज' जालायनानै जोङो सोमावसारगासिनो। आरो बे CC-TOAनि बायदियैनो जोङो खावलायनाय बायदियैनो जोङो जेरैबायदि हाबाफारिफोर लानांगौ जों लागासिनो दङ। जोङो दिनैहाय जोंनि बे हारिया जुदि मोनद' हारिया जुदि जोंनि सायाव जेनेबा जेरैबायदि ST जुदि जाफ्लाङोब्ला जोंनि गोबां मोनसे जोंनि हारिया जोंना खहा जागोन। मानो होनना बुङोबा जोङो गासै 45 लाखल' मानसि दङ आरो बिथांमोना गासै 1.5 कौटिनि बिसोर सुबुं संख्या दङ। जुदि 45 लाखनि सायावहाय 1.5 कौटिखौ जुदि जाबसिनना होदेरोब्ला बेयाव खोब मोनसे खहा जागोन। लोगोसे बेखौहाय जों बुंनांगोन जोंनि जि मोन्थायफोर दङ दिनैनि मोन्थायफ्रा जोंना गासैबो जोंना जाफुङाखै। बिथांमोना माखौ नुनानै जोंखौ जौगानाय नुदों जोङो बेखौ मिथिनो हाला। जायखिजाया जों ट्राइबेल जानानै जोङो गासैबो जोंना दिनैसिमहालागै जोंनि सोलोंथाइ बेबस्थायानो जा जोंनि समाजखान्थियानो जा जों गासैखौबो जों बिग्रायनानैसो जों मोनो। दा बे बिथिङावहाय बिथांमोना माबोरै ST जानो नागिरदों बिथांमोना बिनि सायाव बिथांमोननि सेन्टिमेन्ट जायखिजाया जों बेखौहाय जोङो मालाबाबो जों गनायनो हानाय नङा। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो जि CC-TOA क'अर्डिनेटिं कमिटि फर जोंनि ट्राइबेल अर्गेनाइजेसन एन्ड एस'सियेसननि बे जि थांखि आरो नोजोर दङ जों बिनि बायदिनो जों खामानि मावलांगोन आरो जोंनि हारिखौ बे मोनद' हारिनि बेरेखायै जों खामानि मावलांगोन।